बेथ' जोंहा प्रमद बर'नि आखायाव डिसकासन मोनसे होबाय जोंहा खुनु आथुरबो नङा जों ओरैबायदि स्टेबल ओरैबायदि मजबुत जे लास्ट मोमेन्टआव फोसावबाबो जोंहा जेबो प्रब्लेम गैया आरो बेफोर हान्जाफ्रासो थाब थाब माने केन्डिडेट फोसावो जायफ्रानाखि माने अबस्थाफ्रा माने दुरबल आरो दानिफ्राय केन्डिडेट फोसावनानै केन्डिडेटफोरखौ फिल्डआव खामानि मावनो सुबिदा होनो गोनां जादों आरो दा जोंथ' नेनानै दंमोन ओंखायनो जों केन्डिडेटबो फोसावाखैमोन इउपिपिएलआबो केन्डिडेट फोसावाखैमोन नेनानैथ' दङ नाथाय हाग्रामा महिलारिया बिथाङा केन्डिडेट फोसावना होनानै खौसेथिनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बेखौ बियो नाखस खालामनानै थाबाय नाखस खालामनायानो जाहैबाय बियो होनबा केन्डिडेटखौ फोसावनाङामोन थारमाने जनानै रायलायलायोमोनबा बबे सिटआव सोर गेलेगोन सोर बेसेबां गेलेगोन बेखौ मोनसे सर्ट आउट खालामनानैसो केन्डिडेटखौ फोसावनांगौमोन नाथाय केन्डिडेट बिथांमोना फोसावबाय जिहेतु आं सानो हाग्रामा महिलारिया खौसेथिनि आइडियायाव गैया बेथ' जोंहा प्रमद बर'नि आखायाव डिसकासन मोनसे होबाय जोंहा खुनु आथुरबो नङा जों ओरैबायदि स्टेबल ओरैबायदि मजबुत जे लास्ट मोमेन्टआव फोसावबाबो जोंहा जेबो प्रब्लेम गैया आरो बेफोर हान्जाफ्रासो थाब थाब माने केन्डिडेट फोसावो जायफ्रानाखि माने अबस्थाफ्रा माने दुरबल आरो दानिफ्राय केन्डिडेट फोसावनानै केन्डिडेटफोरखौ फिल्डआव खामानि मावनो सुबिदा होनो गोनां जादों आरो दिनै ओंखायनो बे बिपिएफनि केन्डिडेट फोसावनायखौ लानानैबो जोंहा जेबो साननांगौ गैया